थाद'नाय गैयै जयेन हाबाफारि बेखौ लानानै मा बुङो? दा बेथ' दानि फैगोन 22 थारिखनि जे इलेकसन, बेयाव भट होनो थाखाय बिराद गोसो रायजो राजाफ्रा। दा बेबो बबेयाव मिथिगौ, ट्रेक्टर सबियाव होनो बिराद गोसो। दा बेनिखायनो लोंहोर लोंहोर फैनानै जोंजों जगदान जादों। बेबायदिनो जोंनि आदिबासि भाइफोरा आरो बेबायदिनो मुस्लिमफोराबो आरो बिदिनो गोबां जोंनि बर'फोराबो, माने जेसेबांबो हारि माहारि दङ, गासिबो अनसायदों। बेबाराव जों प्रमद बर' सारखौनो लाबोफिनगोन। आरो नैबे जमदर समस्थिखौ आंखौ बिराद मानसिया बिदिनो हास्थायदों। दा बेनिखायनो नोंसोरो नायनो नुनो मोनगोन, ससियेल मिडियाआवबो बिदिनो गोबां मानसिफोरा लेंहर लेंहर फैनानै जोंनाव जगदान जाफैदों आरो जोंखौनो बिथांमोना जोंनोनो भट होनो होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों। आरो बिथांमोनखौ जोङो आजावनानै लादों आरो बिथांमोनखौ जोङो जोबोर हामबाय होनना बुंदों। आरो बिथांमोना जोंखौ भट होनाय गोबां बिबाङाव देरहाहोगोन। थारमाने गैयालाबो 20, 22, 23 हाजार भटखौ जों मोनगोन। आरो दिनै बबे बबे जायगायाव आरो मा मा दोलोनिफ्राय जयेन जादों? दिनैथ' बेबायदिनो गोबां माबा बिदिनो सोरबा बिजेपि, सोरबा जिएसपि, सोरबा बिपिएफ, बेफोरबायदि आलदा आलदानि। आरो दा बेबायदिनो गोबां मानसि जयनिं जादों। दा जों दिनै दाबथाम दाब्रै जायगायाव जयनिं खालामबाय। बेबायदिनो गोबां दोलोनिफ्राय फैदों। दा जों बिथांमोनखौ जोङो नाजावदों, हामबाय होनदों आरो जोङो देरहाखागोन। जमदुवाराव जेबो खोथा गैया, बाव जेबो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया। आरो जोंनि जे मानगोनां प्रमद बर' सारनि मोजां निथि आदर्शजों दैदेननाय, बेफोरखौबो मोजां नुबाय। आरो दानि जोङो बे बोसोरबायाव जे जोंनि जे सान्थि मोनसे लाबोबाय, बे सान्थि परिबेसाव जों बयहाबो गोजोननाय दङ। दा बे सान्थिखौनो रायजो राजाफ्रा लुबैदों। बेनिखायनो जोङो प्रमद बर'खौनो आखाइ हमनानै गोरा खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय थादों। आरो दा बेनिखायनो जोंहा बेयाव देरहानाया जों निश्चित। आरो बिपिएफ दोलोनि जे बिजाथि उइलियाम नार्जारि, बिथाङा गावखौ देरहागोन होनना बुंबाय, बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' बुंखागोन ना, बल जोनो नागिरब्लाल' बे देरहागोन होनखागोन ना, खिन्थु बे जोनो हानाय नङा। आरो थांनाय 2020आव बिथाङा सराइबिल समस्थियाव बिजेपिनि जानानै गेलेदोंमोन। बेयाव मुख्य मन्त्रि आसामनिबो फैलायदों, बेयावनो बिथाङा जेबो देरहानो हायाखै। बेयावलाय जोंनावलाय आरो मा देरहानो हानो? बेयाव बिथाङा देरहाया। बेवहाय बे बुंनो हागौ, दाबिनो हागौ, खिन्थु बिथाङा देरहाया। दा नोङो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नायबानो जाबाय। नोङो ससियेल मिडियायावबो नुगोन, नों आरो नोजोर होनानै नायब्लानो जाबाय। बेयाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया। बिथाङा बुंगोन, बिनि बिथांनि बाथ्राया बिथांनाव थागोन। आरो नोंथाङा नमिनेसनखौ माब्ला गथायनायनि थांखि? जोङो दानि 1 थारिखआव समबाराव जोङो प्रस्तुत जादों दहायनि थाखाय। बेयाव जोङो थांगोन, मोजाङै जों खालामनानै फैगोन। ओमफ्राय बेयाव आरो जुद्धआव नामिफिनगोन बेनो। देरहाखांनायनि उनाव मा मा खामानि मावनायनि? देरहानायनि उनावथ' जोङो गभर्नमेन्ट फर्म खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों ओनसोलनि जेसेबांबो नांगौफोर जे निड आरोखि, बेसिक आरोखि, जों बेखौ नायग्रोगोन। आरो रायजो राजाफोरजों जिरायगोन, रायजो राजाफोरनि बबे बबे ओनसोलाव माबायदि असुबिदा जादों, बेखौ नोजोर बोनानै जों बेफोरबायदि हाबाखौ आखायाव लानानै जों मावलांगोन। आरो।